हाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम खुलुमग्रोनाय जाबाय आरो लोगोसे आंनि बे हिरा ब्लग बड' चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा फंबाया दिनै अमा बेदर भाजा आरो आलु जहल संना जाहोयो जोंखौ नायनोसै माबायदि संनानै जाहोयो फंबाया गोथाव जायोना जाया आरो नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होफा जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम सौहैनो हायो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ना मा होनो लोगोफोर थांनोसै माने फंबाया अमा बेदर संनायनि आलु जहल संनायनि रेडि खालामगासिनो आङो दा न'नि बारियावसो दंफैयो आरोना न'नि बारिनि नै माबा टमेट' जोगोनार गायनाय ओमफ्राय बैथिं थारुन गायनाय दंमोन ओमफ्राय बेखौ नायफैदोंमोन आङो आरो दा थांनोसै फंबाया जोंहा मा खालामखो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांबाय थादो सेरसे ना मायो सेरसे थिनफ'आ अमा बेदर टमेट' जानोसैलाय दिनै गाइस डेन्जार फंबाया जोंखौ अमाजों टमेट'जों संनानै जाहोनो बोरै सङो जानाय नायनोसै दिनै बानलु थाइसे होदो माबोरै संगोन नोंलाय बे थावआव माबा होआ मस्ला सामब्राम गुफुर एसे होआ बानलु गोरान हाइजें मस्ला सामब्राम गुफुर नामायो थावआवनो हरखाजोब्बाय माखासे गोदालायाखै बेदरखौबो सिङाव मोनगोन आरो बे बोरै सङो फंबायनि बेदर संनायखौ जानोसै दिनै गाइसमोन माबोरै सङो गाव मिथिगौ मोदोमजोबखाबाय दानो my favorite bedor. Ayah boleh bawa. Ni dia suka nama ni. Oma bedor, ang favorite bedor. Saya kanan murah. Oi, hani bus mana hurna? Muni misal nengkep, kamu nembak apa guys?
बरिया हालदै होनानै जा साइज नुबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ बिदि बेदर संनाय ओंख्रि संनाय मा मा होनांगौ दै दायो बनाबो देन्जारसो जा बेरखायो संग्रानि मोखांखौ लाजाया माने न'आनो अरदाबानो उल्थासो जाबायना संग्रानि मोखांखौ बै गथा गथाया मोननाय नङा बै गिदिर गिदिरा होबाव दैया एसे होबाव एसे दा राननानै संखांलायबाय नायोनो गामलायाव बुस्लायबाय हांग्रा सिरिगोन सिथाबनानै नुयो बेदरा गोदौगासिनो एसे होफादेरदो जाबायबो दोनदो आरो नाजों टमेट' दै रानबावनांगौमोनदां बेदरखौ इदिनो गोथौ लानो नाङा ओरैबासो खथ' कालार नुयोमोन गाव संनायखाय मालाय थिगसे जानो नागिरबाय हनै रावखौबो नेबावलानो मोननाय लोगो लोगो नाया माने फाइदि गोसोम जादों ना बांद्राय खामद्रायदों ना नाखौ खामद्राय होदों इयो आलु जहल बेखौ अमा बेदर भाजा ना फ्राय गाव संनायखाय माने जाजोबबाय रावखौबो नेबावला